हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय नोंथांमोननो जासिहरबावबाय। लोगोसे आङो दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ आंनि बैग्रि बागानाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनो आङो सानबावबाय। बैग्रि फिथाइ देरबाय आरोना लोगोफोर। माबायदि जाखो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम, कमेन्ट खालामनो दाबाव। बिदिब्ला आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै, नायलांदो नोंथांमोना। गोबाङानो सिरिजोब्बाय लोगोफोर, आरो जेसेबांनाखि थाबाय बियो ओरैबायदि देरहांबाय आरोना। नै बेफोरो दालायफ्रा नै हायाव नांजोब्बाय। फिथाइ दङ, फिथाइया देरबायानो नै हायाव नांलायबाय आरोना, हायाव बुद्रुबाय नै बेफोरो फिथाइ दंजोबो लोगोफोरनि। बियो हायाव नांबाय। आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ लोगोफोर, नायलांदो नोंथांमोना। नै जाया दं बियो बेबायदि देरबाय आरोना। देरबाय नै, जायफोर थाबाय बियो बेबायदि देरबाय आरोना। बबेबा बिफाङा फुल दङ, गिदिर गिदिर जाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना। हायावथ' नै बेबायदि हायाव थाजोब्बाय नै, हायाव नांलायबाय नै बेबायदिनो हायाव नांनानै दं, हायाव नांनानै दं। देरबाय आरोना, नै गिदिर गिदिर जाबाय। बारा थायासै आरोना लोगोफोर, नै अब्लाबो मोनगोन एसे। बेफोरो हायाव नांजोब्बाय नै, गांसोआव नांजोब्बाय आरोना नै। नै बियो फांसे बह्रा दंथारो नै, बह्रा दङ, बे बह्रा दङ नै। ओरैबायदि फिथाइमोन आरोना। नायलांदो नोंथांमोना, नायलांबाय थादो। फिथाइखौ नायोब्ला ओरैबायदि जाथाव नुबाय नै, गोथाव गोजा गोजानो। बेयो मोनाखै आरोना लोगोफोर, बियो देरबावगोन, मोनथ'वाखै। कालारखौ नायोब्ला ओरैबायदि जाथाव नुबाय आरोना, गोजा गोजानो कालार, आपेल कालार। गोजा गोजानो बियो। गोदैयासो माबायदि जागोनथाय लोगोफोर, जेब्ला मोनो अब्ला आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। गोबाङानो फिथाइ दं आरो गोबाङानो गैया आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो नोंथांमोना, फ्राय गोबाङानो दङ नै। बेबो दङ फिथाइ दङ नै। बेबो नै हायाव नांजोब्बाय आरोना लोगोफोर, नै हायाव नांबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना। बेबो दङ दै नै, फिथाइ दङ बेबो। नोंथांमोना सिनायस्लाबनाय नंलिया खोमा, बेबो दङ फिथाइ। बियो देरबाय आरोना, नै हायाव उन्दुहां।
हायाव उन्दुहां आरो ओरै नायोब्ला गैया थाइसेबो गैया नै बे थाइसेबो गैया नै ओरै नायोब्ला नै बियो फिथाइ दङ नै कंख्रिलायना फिथाइ दङ कालारखौ नायोब्ला मोननाय बायदि नुहांबाय गोजानो मोनथ'वाखै आरोना बे गिदिर नुसै ओरैनो नायोब्ला सुदेदबा एसे गिदिरसै आरोना लोगोफोर जाजाथारसिगोन नै बेबो बारा बिलाइ गैलायथारा नै माथो बिलाइयानो गैया नै फिथाइ दङ बेबो नै माखासेया गैया नै लांदां आरोना लोगोफोर थाइफा थाइनैल' हाबनो लामायानो गैया आरोना बबेयावबा नै बेबायदि लोगोफोर बेबो नै हाबनो लामा गैया सिंजोंसो हाबलांनांसिगोन सिंजों हाबबाय आङो बियो फिथाइ दङ नै फिथाइ बेयो आपेल बेर जाहैबाय बेनिफ्राय मोनसे गोथां जातखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो गोथां जातआथ' ओरैबायदि फिथाइ दङ आरोना गिदिरसै ओरैजाय बारा गैया आरोना फिथाइया ओरैजाय बारा गैया आधा दङ आधा गैया आरोना नै बे गोथां जात लोगोफोर बे गोथां जात नै गिदिर जाबाय गिदिरसै फिथाइयालाय हायाव नांलायना दं बेयो आपेल गोजा आपेल बेबो गोथां मोननै गोथां आपेल गोथां बेबो गोथां गोथाङा फांबासो दं आरोना फांबासोल' दं गोथाङा So thank you, Look for